Gue ini saja nelnya. Jabai sudah. दोनफैग्राफोरनो जाहोनो नै अमा बेदरा रेडि जाखाबाय नै बिथिं आरो नै ना गोदागासिनो ओंखाम दोननो दारहा सुबाय थादों जालालै मेंनानै हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि दोनस्रि फुंखा इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय नोंथांमोन सिगाङाव दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दा दिनैनि ब्लगा जागोन हाबानि माने दिनै जोङो खैना गोदान लायनो थांनो नागिरदों माने आंनि काजिन ब्रादारनि माने जोंहा आमाइनि फिसालानि हाबा माने खैना गोदान लायगोन रिसेपसना जोंहा 6 तारिखआवसो माने बुधबाराव दिनै माने खैना गोदान लायनो थांनो नागिरदों आरो दा बेखौनो जोंहा खैना गोदान लायनो थाखाय मा जगार नांगौ जायो बेफोरखौ सिङाव रेडि खालामगासिनो दङ दा बेखौ एसे देखायगोन जोंहा खैना लायनायनि सिगांनो अनेक नेमखान्थि दङ माने जोङो मोनथाम स्टेपाव थांगोन फार्स्टआव जोंहा बारलाम्फा माने फांखा होनना बुङोना बिसोर थांग्रोगोन बिनि उनाव बैराथि आरो बिबान लांग्राफोरा थांगोन बिनि उनावसो मोनाबिलिनि 6टायाव हौवा गोदानजों लोगोसे बहुत बुरजा मानसिफोर थांगोन आरो खैनाखौ माने दिखांनानै लायनो थाखाय ओमफ्राय हाबाखौ हिन्जाव गोदाननि लागोआवनो दानखानाय जागोन दा बेखाय माने आङो जि समाव खैनाखौ लायनो थांगोन जि समाव हाबा दानगोन बे समाव हाबा दाननायखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नाजागोन दा एसेयाव जोङो खैना लायनो थाखाय जोंहा खैनानि न'खर दरानि न'खराव जि जगार पाति जादों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव एसे देखायनो नाजानोसै न रोन न हिमानसि होमबालाय थुदो नायलांबाय थादो सिङाव मा जगार खालामदों बेखौ एसे दिन्थिनोसै थ' चलो नै हाय होनदे हाय होन बिथिं नाय हाय होन हाय होनलाय बिहामजो गोदान लायगोन दिनै नोंस्रा मेचिनसो सालायबाय माथो दे गानदो गोदान गाननांगौ जोमनांगौ गोदान खैना गोदान बायदि देलायनांगौ नोंहा दे ने दायो जोंहा फांखाया थांग्रोसिगोन थांनायनि सिगांनो माने बाथौसालियाव आर'ज गाबदों जाहाथे माने मोजां सहैयो जोंहा खैना लायनो थाखाय रेडि जोंहा फांखाफोरा थांग्रोसिगोन दा फांखाफोर थांखांनायनि उनाव माने जोंबो थांगोन लासैनो खैनाखौ लायनो बाय बाय खैना लायनो बैराथिफोरा थांनो रेडि जाबाय थादों
खैना लायग्राफोरा मा मा बुङो बुंदो दे जोंहा दायो दरा गोदाना माने गावनि खैना लायगोन मानसिफोरखौ माने खुलुमस्रांनानै हरदों जाहाथे मोजाङै लाबोना होफैनो हायो खैना गोदाननि न'आव हाबहैनोसै दायो नै खैनानि न'खराव सफैबाय दा जोंहा नै फांखा आरो बिबान बानग्राफोरा नै हाबलांबाय आरोखि लासै लासैनो बैराथिया गय खावजेनसिगोन नालाय ओंखाय माने मोनफ्रोमबो खामानि जागायनायनि सिगां इसोरनि मुं लानानै जागायोब्ला मोजां जायो नालाय ओंखायनो जोंना नै माने आलारि बाथि सावनानै इसोरखौ सुंग्रिग्रोनो नागिरदों आरो बिनि उनाव गय खावनानै बैराथिया जाहोसिगोन आरोखि मा बुंनो मा बुंबावनो दे खैना लांनो फैनायनि गय खावनो फैनाय बैराथि फिसा गाग्रोदों खैना गोदान लायनो थांगासिनो दङ नैबे फंबायनि जोंनि बारा गोबाव गैला 7:30 हाबा दाननाय जासिगोन नालाय मथा मथि 9टा 10टानिफ्राय बोरायसिगोन आरो बिथाङाबो 9टा 10टानिफ्राय बोरायसिगोन प्रमोशन जासिगोन हौवा गोदान गारि गाखोनायनिसै
Anton Ani gedan. Roh, karena itu. Saya pasti gedan nih. Saya pasti gedan nih. Saya hijau gedan menpunai nih. Saya ini cuma berai naik nih. Dui coy sesi kong. Dui ke para. Nem kini ada. Loh.